खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 27 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, बराद गाज्रि, साना जेंनाजों बुंफबनाय, मावनो लानाय खामानिफोरखौ जाफुंहोनो हानाय नङा। वृष राशि, साननाया फैमाल थांगोन, खामानिफोरा जाफुंनाय नङा, सानसेमानि जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। मिथुन राशि, गावनि मोजां खामानिनि थाखाय बाख्नाय जागोन, गेदेरफोरनि बोर मोनगोन, उन्दैफोरजों मान होजागोन। कर्कट राशि, गेदेर जेंनानिफ्राय रैखा मोनगोन, न'खराव गोजोन फैफिनगोन, न'खरनि गासैबो रंजा खुसियै सानखौ बारहोहरनो हागोन। सिंह राशि, जेंनायाव गोग्लैनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां जानांगोन, गारि मटर सालायनायनिफ्राय जानगाराव था। कन्या राशि, न'खरनि गोजोना गोमालांगोन, फिसा खोथाखौ लानानै न'खरनि सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनो हागौ, सांग्रां जा। तुला राशि, बिनानावनो सुखु होनो हागोन, बिमा बिफानिफ्राय बोर मोनगोन, न'खरनो रांखान्थियारि मदद होनो हागोन। वृश्चिक राशि, बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां थानांगोन, मेगनाव मानलुनाय जानो हागौ, बायजोनि जाग्रा आदार जानायनिफ्राय जानगाराव था। धनु राशि, आनजाद होनायनि मोजां फिथाइ मोनगोन, बिफाखौ गोग्गा होनो हागोन, खाथि खालानि बयजोंबो बाख्नाय जागोन। मकर राशि, आंगो लोगोजों नागारलांजानो हागौ, दुखुजों बिखा खामग्लिगोन, मावनो दांनो गोसो गैयै जागोन। कुम्भ राशि, उन्दै समनि लोगोफोरखौ लोगो मोनफिनगोन, बायदि खोथा बाथ्रा सावरायलायनानै गोसोआ गोजोनग्लायगोन, गोजोन सान। मीन राशि, मोजां हाबा मावनायनि बान्था मोनगोन, बयजोंबो मान होजागोन, साना गोजोनै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।